बाजिथि सनाथि मायथाइ फालिनो साखाफारा जादों सनापुर ब्रह्म सेवाश्रम सिमेन्सापुरि सानजारि नोगोराव बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा। बेजों लोगोसे खुंफानो लादों खुंगा 20थि बोसोरारि जथुमा। बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद खुंगा 8थि बोसोरारि जथुमा आइजो आफाद लोगोसे खुंगा 51थि बोसोरारि जथुमा सिमेन्ट दखरा ब्रह्म धोरोम आफाद आरो खुंगा 8थि बोसोरारि जथुमा सिमेन्ट दखरा ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो खुंगा 7थि बोसोरारि जथुमा सिमेन्ट दखरा ब्रह्म धोरोम आइजो आफाद बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5, 6 आरो 7 सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंनो साखाफारा जादों। दिनै गिबि सान महरै फुंनि 7 रिंगायाव साखोन सिखोन खालामनाय फुंनि 8:30 रिंगा समाव गोसोखां रुंसारि सुनाम नार्जारि गाहाय सायनासालि बेखेवनानै होयो। मलेन्द्र नार्जारि 8:45 रिंगायाव गोसोखां रुंसारि शिबचरण नार्जारि थान्दैबादाखौ बेखेवो लीलाकान्त ब्रह्मआ। बेबायदिनो दिनै गोबां हाबाफारि लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे लाइमोन आफाद आइजो आफाद जथायैनो खुंनो लानाय दिनैनिफ्राय सानथामनि हाबाफारि दिनै जों लादों बेवहाय सनापुर गेलेग्रा फोथाराव। दा जोङो गिबियावनो माखासे बादा बेखेवनाय जादों। गिबि जोङो हाबफै माने जानाखि मेन गेट बेखेवबाय जा गावबुरा बिनद माने बर' बिथाङा आरो लोगोसे गाहाय सायनासालिखौबो मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM मलेन्द्र नार्जारि बिथाङाबो फैनानै बेखौ बेखेवना होदों आरो लोगोसे माखासे बादाफोरखौबो बेखेवनाय जाजोब्बाय। फ्राय माने जोङो दिनैनि जानाखि सेथि हाबाफारियाव फुंनिफ्राय लानानै साब सिखोनखौ लानानै गासैखौबो जोङो फ्राय दासान्दि माने मोनफ्रोमबो बादाफोरखौ बेखेवनाय हाबाफारिया जोबजोब्बाय। जोंनि जानो गोनां जानाखि सावरायमेलफ्रा 12 बाजिनिफ्राय जागोन। जोंहा गागि आफाद दङ माबा आन्सलिकनि लोगोसे लाइमोन आफादनि दं आइजो आफादनि दङ। बेखौ जोङो 12 बाजिनिफ्राय आरम्भ खालामगोन। दा जोङो माखासे आलासिफ्रा फैगासिनो दङ। हयथ' माने ट्रेननि समायाव जोंनो खिन्थाहरगासिनो दङ। जों बिथांमोनखौ रिसिभ खालामगोन आरो साफ्रोमबो जोंनि भक्तफ्रा फैनानै दा लासै लासै फैगासिनो दङ आरो बेवहाय गाजा गोमजायै खुंनाया मोजाङैनो जागोन बेखौ जों हास्थायदों। माखासेयाव एसे उसुबिदाखौ फोरमायहरदोंब्लाबो जोङो प्रगाखननि जुगेदि जोङो रायलायदों आरो जोङो फैनायाव जोंनिफ्राय ट्रेननिफ्राय फैयोब्ला उसुबिदा जाया आरो साफ्रोमखौबो जाहाथे फ्लेग लानानै फैयोब्लाबो गारिजों फैयोब्ला उसुबिदा जानायखौ जों नुवाखै। बेवहाय जोङो प्रगाखनजों रायलायगासिनो दङ। दा नङा होननानै जों सानो। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।